खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं मोननैसो दिनै गोबां जायगायाव गिदिंनानै फैदों दे गोबां जायगायाव गिदिंनानै पलिटिशियान मोननै सानै साथाम पलिटिशियानफोरखौ लोगो लानानै फैदों ओमफ्राय रायलायबाय माने पलिटिक्सनि बाथ्रा मा बुंगोन जाय हक बिथांमोननि खोथायाथ' आरो बिदिनोसै दाथ' आरो भट सफैबाय इलेक्शन सफैदों नैबे लकसभा इलेक्शन ना बिनि थाखाय गोबां दैदेनगिरिफ्रानो UPPLआनो होन BPFआनो होन बा कंग्रेसआनो होन BJPआनो होन बिथांमोना गावबा गाव दोलखौ लानानै गोख्रों बा रायजो राजानि सायाव खाथियाव ओंखारहैनाया बारा जादों बा जाखागोनबो बे समाव आरो बिनि अपोजिट BPFनि अपोजिट UPPL हान्जा बिथांमोना मा जेराव मेरावनो नालेंखर बुख्रुबनाय बा आं बेखौ बुंदों फोरबो सोलिदों बिथांमोननि थाखाय मोनसे इलेक्शनाव माबायदि रायजो राजाखौ बुरखायनानै बा रायजो राजाखौ माबायदि फुस्लायनानै बिथांमोननि दामि भट ना बेफोरबायदिखौ मोननो थाखाय बुरखायनाय आरोखि बेफोरो आरोखि माने आं नोंथांमोननो मोनसे बुस्थुसो खोन्थागोन जिनिस खोन्थागोन बे जिनिसा बयनिबो थाखाय गोनांथि दा बिसोरो जेब्ला सफैगोन ना दिन सफैगोन अब्लानि समाव नैबे बुस्थुखौ नैबे जिनिसखौ ना बे जिनिसखौ बे मोनसे भटआ बयनिबो थाखाय गोनांथि माने जेरावबो दरखार जायो दा पलिटिशियानफोरनोबो बे जिनिसखौ बा बिनि गोनांथि भटखौ लानो थाखाय बयबो पलिटिशियान हान्जाफ्रा गोदै बर' रायजो राजानि सिगाङाव बुरखायगासिनो दङ दिनै BPFआ बेफोरबायदि मावाखै BPFआबो बुंदों UPPLआ नै बेफोरबायदि मावाखै सोरबायाबो बुंदों कंग्रेसआबो बुंदों नै बिसोरो बेफोरबायदि मावाखै जों खालामगोन BPFआबो बुंदों जों सरकार फैनाय समाव नै बेफोरबायदि मावदों UPPLआबो बुंदों जोंनि बोसोरथाम सालायनायाव बेसेबां जौगाथाय फैदों नङा होमबा बिराद जौगाथाय फैदों BPFआ मा मावदों टटेलि जिर' बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों जायखियानो सरकारानो फै जायखि सरकारानो फै कंग्रेस फै BJP फै BPF फै UPPL फै ना जों रायजो राजानि थाखाय सोर साबेसेया मोजां सैथोयै मावदों नाथाय MCLAआनो होन बा MLAआनो होन बा मन्त्रा बायदि रोखोम XYZ गावनि नैबे पकेट रोजा जानांगौ ओमफ्राय साइडआव थानांगौ 5 बोसोरसोआ गोगोमनो माने जिमला ख्रुबनानै माबाफ्रा मोदोमफ्रा मैदेरफोरबायदि जाख्रुबनाय बेफोरबायदिखौ लानांगौ गोगोमनो माबा मोनसे बुङोब्ला थांनानै मैदेरनि मोदोमजों नाख्रेबहैनांगौ बा माबा माबि खालामहैनांगौ नै बेफोरबायदि आरो हायोब्ला न' सिङाव सोनानै बिल्डिं सिङाव सोनानै बेखौ मानजिनांगौ बा बायदि रोखोम खालामनांगौ नै बेफोरबायदिसो सोलिदों नाथाय बै गामि ओनसोलाव थाग्राफोर सादा सिदा जों बर' सुबुंफ्रा मा मोनदों बिथांमोनखौ लानानै पलिटिशियानफ्रा ओरैबायदि पलिटिक्स खालामलायो पलिटिक्सआ ओरैबायदि बाबा गिनो गोनां माने बाथ्राखौ आं ओरैबायदि बुंबावगोन दिनैनि दिनाव सासे बिना गयारिया बिथाङा UPPLनि मा बिबानाव दङथाय आं बेखौ मिथि रोङा बिथाङा मिडियानि सिगाङाव हेनटेन बायदि रोखोम जायो बिथाङा पलिटिक्सखौ बांलादेशनि पलिटिक्सखौ एसे बुजिना लानाया मोजां सोमोन्दोआ खिन्थु बिराद गोजानजोंसो बेफोरबायदि सोमोन्दो जायो गामिनि सोमोन्दो आं बेखौल' बुंगोन बेक्तिगतै ओमफ्राय आं गुबुनखौ बुंनो थाङा गुबुना आंनि खाथिनि क्लस सोरबा गुबुननि बे सासेया सोरबा बे गामिनि गुबुन सासेयाबो आंनि क्लस UPPLआनो जा BPआनो जा बायदि बेफोर आंनि क्लस गोजा ओमफ्राय थ' बिथांनि बिना गयारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं बेखौ मिनिनो ओंखारदों बे एक्चुअलि सासे कमेडियान ओमफ्राय बियो पलिटिक्सनि बारै मोजां मोनथिया जेबो माबा गैया बिनावहाय बिथाङा गावनो बुंनानै लानाय आं माबा मोनसे मोजां खामानि मावाबा आंखौ साव हो बर' बिमाफ्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय ना बेफोरबायदि आं बेखौल' बुंगोन बिना गयारि डाइरेक्ट सिदा बाथ्राखौ बुंगोन आं बिना गयारिखौ बिथाङा मा बुंदों बुङाखै आं बेखौ नांजाया फाजाया आं नोंखौ रायनानै भिउ लादों
आं बेखौ नांगौब्ला मनिटाइजखौ अफ खालामनानै दोनगोन आं बिना गयारि मिथिबाय बिना गयारिया बेखौ सिन्था खालाम नाम्बार 1 एक्स NDFB नि जायफ्रा मार्टियास न'खर जानाय बे बिमानि गाबनाय हांमा सुरि सुरि गाबनाय बिनि दुखु दाहाखौ सिन्था खालाम बिना गयारि नों नाम्बार 1 नाम्बार 2 एक्स NDFB नि नोंसोरनि सरकारफ्रा बुंदोंमोन प्रमद बर'आनो बुंदोंमोन जायफ्रा दिनै NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौ नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों उदां खालामगोन होननानै बुंदोंमोन बिना गयारि नों बेखौ मिथिगोन ना मिथिया बियो वेलकाम सेरेमनि बेंटलावहाय फिल्डआव बुंदों बिना गयारि नों बेफोरखौ थाल दंना गैया बिना गयारि नोंनिनो क्ल'ज नोंनि खाथियाव थानाय क्ल'ज प्रमद बर'आ बुंदोंमोन बेखौ मिथिबाय बिना गयारि आरो नाम्बार 3 जायफ्रा एक्स NDFB बिथांमोना हाइनेस केस आंनो दं नैबे बे मासनि 22 तारिखआव कर्ट गाहैनांगौ कर्ट गानायनि फैसाखौ नों हरगोन नामा बिना गयारि बेफोरखौ फोजोबना होनो हादों नोंनि सरकार UPPLआ थिफुदला बाथ्रा बुंदों बियो जों दिनै नोंखौ बुंनो गोनां बायद'था जादों बिफोरो नोंनि सरकारखौ बुंनो गोनां बायद'था जादों नोंनि प्रमद बर' नोंसोरनि खाथियाव थानाय क्ल'ज खाथियाव थानाय प्रमद बर'खौ जों बुंनो गोनां जादों दिनै मानोथो नोंसोरनि UPPL सरकारनिनो बिसिबांबा गिदिर बिसिबांबा हार्डकोर लिडार हा राजु नार्जारिया दिनै मानो थाखुमानो गोनां जादों बेफोरखौ सानाखै नामा बिना गयारि नों दिनै राजु नार्जारिया दिनै UPPL नि थाखाय मा बुंदों हा बर्जन मोसाहारिया बुंदोंमोन कंग्रेसनि बिथांनि NGO सालायनायनि बाथ्राखौ बुंदों आं गाबोन बे भिडिअखौ लाबोगोन बिना गयारि बेफोरबायदि बियो मानो खाना थाहैनो गोनां जादों दिनैहाय मानो बहा दिल्लीयाव थांना थाहैनो गोनां जादों मानो खाथियाव गैया दिनैनि दिनावहाय दिनै सासे UPPLआ नैबे MLA जयन्त बसुमतारीखौ दिनैहाय लकसभानि माबा होबावबाय टिकेट होबावबाय दिनै मानो खारखुमादों दिनै बिनि टिकेट मोननायाव मानो रंजायाखै मानो खुसि जायाखै मानो हेपियै मानो दिनै एथम गावाखै बिना गयारि नों बेफोरनि फारसे सानदोंना सानाखै बेफोरखौ एसे सान NDFB नि अफ्रिखौ बुंनायनि सिगां आं दिनै नोंनि बुंनायावहाय खुसि मोनदों बिना गयारि नोंथाङा सानदों नामा BTC इलेक्शनाव आंनो MCLA एबारावहाय BTC काउन्सिलाव आं गेलेगोन बुहुलावबो देरहाया नों कौटि कौटि फैसा गार बुहुलावबो देरहाया निसिमा बायदि UPPL निफ्राय सोरबा सासे केन्डिडेट ओंखारोबा देरहानो हागौ बिना गयारिया सिन्था धारा खालामदों नैबे निसिमायावहाय गेलेगोन आं UPPL नि जानानै बुहुलावबो देरहाया मिथिबाय बुहुलावबो देरहाया बियो देरहानोबो हाया आरो बेफोरबायदिखौ जुदि केन्डिडेट महरै जुदि MCLA बा EM जुदि सायख'नानै होयोबा UPPLआ मेगन खाना प्रमद बर'आ मेगन खाना होनना बुंजागोन दिनै बे मोनथामखौ खामानिखौ मावनो हायाखै नाम्बार 1 आं बुंबावदों एगेन बिना गयारि रन्जन दैमारिखौ सिगां मानो सोहैखो गोजोन गोरोबथा जानानै थांबाय गोजोन गोरोबथानि नामाव दिनैहाय रन्जन दैमारिया मानो गनो हाया दिनै जायफोर NIA नांनानै थानाय बेफोर मानो उदां जानो हाया बिना गयारि आरो जायफ्रा दिनैहाय रिहेबिलिटेसनफोरखौ मोनजोबाखै बेफोरखौ मानो मावनो हायाखै बिना गयारि नों मानो बुंना हैनो हायाखै नों माथो UPPL नि बिराद लिडारनो माथो नों माथो दिनै NDFB नि सेंग्राफोरखौ लानानै रिहेबिलिटेसनखौ होफैगोन माबा माबिफोरखौ होगोन होननानै मार्टियास फेमिलिफोरनि न'खरनि माबाफोरखौ होजोबगोन होनना बुंदोंमोन मानो होनो हायाखै नों बिना गयारि बुंनांगौब्ला बहुत दंबावो UPPLआ उइक UPPL नो भट होनानै जेबो लाब जानाय नङा लकसभायावबो जायफ्रा भट होगोन बिथांमोननो होनानै लाब गैया सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन आं ओंखायनो बर' रायजो राजाफ्रा जायफ्रा दिनैहाय भट होगोन बयबो लकसभायाव क'क्राझार समस्तियाव नायनानै जाय केन्डिडेटआ मोजां जों बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावहैगोन जों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालामहैगोन जों बर' हारिनि जों दिनै बर'आ एबसुआनो होन NDFBआनो होन दिनैहाय स्टेटखौ लाबोना होनो हायाखै जाय मानसिया दिनै स्टेटनि बाथ्रा बुंहैगोन दिल्ली बायदियाव बैफोरबायदि सुबुंनो जों भट होनाया मोजां जागोन होननानै आं सानो दिनै नांला बंसानो सोरबा जयन्तनो सोरबा माबा माबिनो सोरबा बायदिसिना XYZ बेफोरबायदिनो होदलाबायनानै लाब गैया
जोंनि दामि भटखौ आं बर' रायजो राजाखौ खावलायगोन गासैबो बर' रायजो राजाया ओंखायनो नैबे इलेक्सनावहाय सिन्था धारा खालामनानै आबाद मावनानै जाग्रायानो जा सोरबा न'आव थानानै जाग्रायानो जा बायदि रोखोमनि खामानि मावनानै जाग्रा बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना ओंखायनो नैबे लक सभा इलेक्सनाव जोंनि स्टेटनि थाखाय बर'लेण्ड स्टेटनि थाखाय जाय बुंगोन बर' हारिनि बाथ्रा बुंहैगोन बे दिल्लीयाव बै सुबुंनोसो भट होनाया मोजां जागोन होननानै आं सानो दिनैहाय जयन्त एमएलए फोरबायदिया मा बुंगोन बियो जेबो बुङा खुगायानो बमा जेबो खोथा बुङा बि हारिनि बाथ्रा दिनैहाय जोंनि सोरबा सासे रायजो राजा थाङोब्ला बिनि जाखिनि एप्लिकेसन लांनाय बेफोरखौ दिनै न' साइडजों लांनानै सावहैनाय गारहैनाय बे एमएलएखौनो जों भट होनानै मा लाब दं दिनै गुवाहाटी बायदियावहाय सासे कर्मचारिखौ दिनै सौबालाबायनाय बेफोरबायदि माबानो बिजाथिनो होनानै मा लाब दं दिनै सार्केल अफिस बायदियावहाय जों बर' सुबुंखौनो बुदोंमोन बे सासे जयन्तआ ओमफ्राय बेफोरबायदि बिजाथिनो होनानै मा लाब दं जेबो लाब गैया थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय बेफोरबायदि मानसिनो जोङो नैबे लक सभा इलेक्सनाव भटखौ सिन्था खालामनानै आं बुङा जे नोंथाङा इउपिपिएलनो भटखौ दाहो आं बुङाखै जे बिपिएफनो नोंथाङा भटखौ दाहो आं बुङाखै कंग्रेसनो भटखौ दाहो होननानै आं अनलि बुंदों जा सैथो बेफोर बाथ्राखौसो आं बुंदों जाय मानसिया जोंनि बर' हारिनि दुखु दाहा गाबनानै थानाय बिखायाव रोहो रोहो अर जोंनानै थानाय बेफोरबायदि मानसिनोसो जोंनानै थानाय बेफोरनि दुखु दाहाखौ बुजिनाय सासे लिडारनो सासे दैदेनगिरिनो भट होनायासो मोजां जागोन होननानै आं सानो जाहाथे बिथांमोनाबो बै जायगायाव थांनानै जोंनि बर' हारिनि जाय थांखिखौ लानानै दिनैसिमबो गोसोजों गोसो गाबख्रावबाय थानाय दं जाय बुस्थुखौ जोंनो नांगौ बे बुस्थुखौ दिनैसिमबो जों मोनाखै मोननो हायाखै जि थांखियाव थांनांगौमोन बै थांखिसिम जों दिनैसिमबो सहैनो हायाखै एबसुआनो होन सोरबा एनडिएफबिआनो होन सोरबा माबा मोनसेयानो होन बै थांखिसिम सहैनो हायाखै बै थांखि जि थांखि जों बर'लेण्ड स्टेटनि थाखाय जों गाबख्रावदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बे बुस्थुखौ बुंनो हानाय जानांगोन बै सासे दैदेनगिरिया बेफोरबायदिनिसो भटखौ होनाया मोजां जागोन होननानै आं सानो ओंखायनो दा गासैबो बर' रायजो राजानाव आं जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गाज्रि लेंगुवेज बा गाज्रि सोदोब गाज्रि वर्ड बाहायदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर थ' जोबथारनायाव आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन बिना गयारिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया जेबो लेना देना गैया बिथाङा मा बाथ्रा बुंदों मा मादों गावनो थाल गैया सासे इउपिपिएलनि गोख्रों सोद्रोमा होननानै बुंनानै लादों आंहा सन्देह दं आंहा दाउद दं बिनि सायाव बिथाङा बर' हारिनि थाखाय बेसेबां मा गाबख्रावदों बर' हारिनि थाखाय बेसेबां मा खुद्रिदों बर' हारिनि जाय एनडिएफबिनि न'खरनि मानसिफ्रा गावथारजानानै बिमा बिफाफ्रा दिनै गाबख्रावदों बिथांमोननि फारसे मालाबाबो फंसेबो बाथ्रा बुंफेरा बे बिना गयारिया होमबा दिनै बेफोरबायदि मानसिखौ जों बर'नि मा होनगोन बेखौ जोलैनि हांगार होनगोन ना मा होनगोन बेफोरबायदि बुंजाथाव थ' लोगोफोर आं गोबां बाथ्रा बुंला गोबां गोलाव जाबाय थ' बावहाय गाज्रि सोदोब गाज्रि लेंगुवेज बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि